सिक्स शिड्यूलबो जोंना थानांगौ जोंनि ट्राइबेल बेलार ब्लकआबो जोंना बियो थानांगौ बे जोंनि स्पष्ट खोथा दिलीप शइकिया बिथाङा सोरनिबा भट मोननो थाखाय सोरनिबा गोसोखौ माने जै खालामनो थाखाय जि बाथ्रा बुंदों बिथाङा बेयो खुनु पद्धे बर' हारिनि थाखाय माने गनायजाथाव नङा आरो बेखौ जों गनायनो हाया दरं उदालगुरि लकसभा समस्तिनि एमपि लोगोसे बिथाङा आसामनिबो बिजेपि हान्जानि आफादगिरि मिस्टार दिलीप शइकिया बिथाङा जाबायदि बिथाङा बिबुंथि लाखिदों बेखौ जोंबो नुदों आरो जोंनिफ्रायबो बर' थुनलाइ आफादनि गायनायथार महरै आं एसे रिएक्सन होदों पस्टनि गेजेरजों ससियेल मिडियायाव दा नैबे बाथ्राखौ जोङो सिगाङावनो बिथांखौ बुंनो लुबैदों बिथांनि जि बुंनाय बाथ्रा बे थारैनो जोंनि थाखाय सहायथावै जादों जे बर' हारिनि जोंनि गोलाव सम जोंनि मोनसे सोमावसारनाय हाबाफारिजों फैदों आरो बर' हारिया जाबाय जोङो आसामनि थागिबि हारि दा बेवहाय जोङो 2003 मायथाइयाव जोङो मोनसे बिटिसि गोरोबथा 2020 मायथाइयाव जोङो बिटिआर गोरोबथा आरो बिनि सिगां 1993 मायथाइयाव जोङो बिएसि गोरोबथा जों मोननो हादों दा बिथांनाव जोङो सोंनांगौसो आसलते जे बै जायफोर जोंनो 2003 मायथाइयाव दि जोंहा बै समनि गोदान माने जोंनि भारतनि जि सरकार दंमोन अटल बिहारी वाजपेयी बै समनि जोंनि भारतनि नखर मन्त्रि एल.के. आडवाणी आरो लोगोसे जोंनि हादरनि जायफोरनाखि बिउरोक्रेट्सफोर दङ बिथांमोना साना हौवा बे खामानिखौ मावदोंमोन नामा निश्चय बिथांमोनाथ' साना हौवा बे खामानिखौ मावाखै जोङो सिक्स शिड्यूलबो जोंना थानांगौ जोंनि ट्राइबेल बेलार ब्लकआबो जोंना बियो थानांगौ बे जोंनि स्पष्ट खोथा बेवहाय दिलीप शइकिया बिथाङा सोरनिबा भट मोननो थाखाय सोरनिबा गोसोखौ माने जै खालामनो थाखाय जि बाथ्रा बुंदों बिथाङा बेयो खुनु पद्धे बर' हारिनि थाखाय माने गनायजाथाव नङा आरो बेखौ जों गनायनो हाया आरो बिथांखौ जों बे समाव खावलायगोन जाहाथे बेबायदि नंबां जाबां जाहाथे बिबुंथि बिथाङा होआ मानोना बिथाङा दिनै सासे एमपि जानानै दङ बे एमपि जानायाव बर'फोरनि गोबां बिहोमा दङ बिथांमोननो बै समावहाय जोंनि बिटिआर गोरोबथानि जिनेखि दफाफोर बेखौ मावफुंनांगौनि सार्थआव जोंनो बिथांनो बयबो बर' हारियानो भट होदों आरो बे समाव बिथाङानो जोंनि थाखाय माने मोजां केन्डिडेट होननानै जों बयबो सानदों नाथाय बिथांनि गोसोआदि इसेबां मैला इसेबां गेसाव बिथाङा बेखौ बांद्राय माने एसामिस सभिनिजिमनि जि मोनसे दोनखुमानाय गोसो दा बिदि नुजादों बेयो खिन्थु थिग नङा आरो बेयो थिग जायाखै आरो बिथाङा जिबायदि बुंदों जे आथिखालनि जि बिटिआर बा बिटिसिआव पावाराव फैयोब्ला जोंनि मोन्थाइफोरखौ बा जोंनि माखासे दफाफोरखौ बिथांमोना माने नायफिनगोन जाहाथे बिथाङा बेखौ आखाइ होआ बेखौ जों दानिफ्रायनो बिथांखौ माने हुसियारि होनाय जाखादों आरो जाहाथे बिथाङा बेखौ आखाइ होनो नाङा आंथ' बे बेलायाव आसामनि गिबि मन्थ्रिखौनो बुंगोन बिथाङा बुंनायनि सिगां आसामनि गिबि मन्थ्रियानो बुंदों बिथाङा जेब्लानाखि आसामनि गिबि मन्थ्रिया नैबे दानि समनि आसाम एसेमब्लिनि बिसायख'थियाव माजबाटआव गिबिसिन बिथाङा बे खोथाखौ बुंदों दिलीप शइकिया आसामनि गिबि मन्थ्रि आं दिनै सोंनो लुबैदों जे जोंखौ दिसपुराव माबायदि बाहायो बिथांमोननो उदाहरन नांगौ नामा जोंथ' नुनो मोनो जोंनि बिटिसि बा बिटिआरआव जोंनि क'क्राझारावनो होन जोंनि उदालगुरियावनो होन जोंनि गुबुन गुबुन मसलपुरावनो होन सोरबा सासे बर' नङि मानसिखौ जोंनि अफिसारफ्रा बा जोंनि बर' मानसिफ्रा रावखौबो नासयनानै खामानि मावा नाथाय जोङो दिनै दिसपुराव थाङोब्ला दिसपुराव दासिमबो बर'फोरनि फाइला गोमायो बर' थुनलाइ आफादबादिनि फाइला गोमायो दिसपुराव आरो बेवहाय थोंजोङै इनभल्भ थायो आसामनि माखासे बिउरोक्रेट्सफ्रा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनि आखाइनि गेजेरजों जि मोनसे फाइल थांदों दिनै आं बिथांमोननो बुंनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादनि मोनसे फाइला जोंना सिगां खारबाय असम साहित्य सभानि फाइला जोंनि उनाव खारबाय नाथाय असम साहित्य सभाया गासिबो खामानिया जाबाय बर' थुनलाइ आफादनि खामानिया जायाखिसै सेकेन्ड क्लासआ सोरखौ बुंदों बिथांमोना दिनै जोंखौ दिसपुराव बा आसामाव जेरैबायदि बाहायो बेफोरनि गोथां बिदिन्थिया जों
जों मोनबाय थायो बेखायनो जोंसो बुंनो समायो बे खोथाखौ जे बर'फोरखौ दासिमबो आसामाव सेकेन्ड क्लास नङा जोंखौ बिथांमोना थार्ड क्लास नोगोरारि हिसाबै बाहायो बेखौ जोंसो बुंनो समायो बेखौ सोरबा दिलीप शइकिया सोरबा हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ जों सनमान होयो नाथाय बेबायदि जाहा खोथा बुंनाया थिग नङा।